खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। सनितपुर जिल्ला इपिपिएलआ केन्सार बेरामजों भुगिनांनानै थानाय हरेन्द्र बर'नि नखराव राङारि अनसुंथाइ गथायदों। सनितपुर जिल्ला बाटासिपुर ओनसोलनि सिङाव थानाय 2 नं थाराइबारि गामिनि थागिबि हरेन्द्र बर' बिथांनि बिसि प्रतिमा बर'आ केन्सार बेरामजों भुगिनांनानै फाहामथाय लागासिनो दं। बेखौनो सनितपुर जिल्ला इपिपिएल हानजाया नखराव थांनानै खबर लाहैदों आरो प्रमद बर'जों सामलायजानाय बिटिआर सरकारनि केन्सार केयार ट्रास्ट आसनिनि गेजेरजों 20,000 रां अनसुंथाइ होनाय जायो। नांगौ इपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा गोबां सुबुंफोरनि बेराम आजारफोर जानानै फाहामथाय लानो हायैयाव आरो फरायनाय बायदिफोरनि रांनि अनसुंथाइ होनानै सहाय होबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो सनितपुर जिल्ला इपिपिएलआ केन्सार बेरामजों भुगिनांनानै थानाय 2 नं थाराइबारि गामिनि थागिबि हरेन्द्र बर' बिथांनि बिसि प्रतिमा बर'नो फाहामथाय लानो थाखाय राङारि अनसुंथाइ गथायदों। गोदानै बिटिआर सोसनजानाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 2 नं थाराइबारि गामिनि रायजो राजाफोरा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बेबादि अनसुंथाइ होनायखौ हरेन्द्र बर'नि फिसाज्ला महेन बर' आरो गामिनि सुबुंफोरा साबायखर बावहरदों। बिनि बागै आङो इपिपिएल दोलोनि सार मोनखौ आंनि न'आव दिनै आंनि बिमानि बेमारनि थाखाय नुजाफैनो हानाय सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर। दायो आं बुंनो थांगोन दा आंनि बिमाया 7-8 माससो जाबाय केन्सार बेमारजों गोग्लैसोनानै दङ। नायबाबो एसेबां मोजांसिम खालामनो हायाखै। बेनि थाखायनो दायो सारमोना खबर मोननानै एसे अनसुंथाइ होफैदों। बेखौनो इपिपिएलनि माखासे सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथांनि बिमाया बेमाराव भुगिनानै दङ, दा बिनि ट्रिटमेन्टआ माबायदि सोलिगासिनो? ट्रिटमेन्टआ दायो मासाव खनसे थांबाय थानो गोनां जादों। केम' होबाय थादों। दायो अब्लाबो एसेबां मोजां लाइनाव फैथ'वाखै आरो। बिटिआर सरकारा जे एसेबां मोजां मोनसे थांखि लानानै अनसुंथाइ होफैबाय, दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? सारमोनसिम बहुद रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि नखरनि फारसे बेफोरबायदि जाना थानायखौ नायफैनायनि थाखाय। गिबियावनो 2 नं थाराइबारिनि बाखिन्दा जानानै नोंथांनि बे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबखौ गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावबाय। नोंथाङा जे जोंनि बे भिक्ट'रिया गामियाव फैनानै जोंनि सुखु दुखुखौ सोंफैनायनि थाखाय। दा बे जोंनि 2 नं थाराइबारिनिनो महेन बर'नि जिहेतु जोनोमगिरि बिमा, दिनै जों नुदोंबो आरो खोनानोबो मोनदों बिथाङा जिहेतु स्टन केन्सार जादों। दा बिनि थाखाय बिथांनो ट्रिटमेन्टआबो सोलिबोबाय दं। दिनै इसिबां मोजां लामायाव फैयाखै। दा बेखायनो बिथांनि बे लोमजानायखौ खोनानानै जोंनि बे दा जों बिटिआर सरकाराव जिहेतु जोंनि गामिया सोसनजाबाय बा जोंनि एलेकाया गोलैबाय, दा बेयाव सारमोना दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टनि आफादगिरि सार कुसुम सारा जुदि बे खौरांखौ लाफैदों आरो नोंथांनि गेजेरजों दिनै मिन्थिहोदों, जों बहुद गोजोननाय मोनदों गामि हिसाबै। आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे केन्सारनि रोगि केन्सारखौ सोखानायनि मोनसे हेफाजाब बे बिथांखिखौ जोंनि गेजेराव बा बिथांनि नखराव होफैदों। दिनै 20,000 रां अनसुंथाइ होफैदों। बिथांनि नखराबो गोजोननायजों लोगोसे दिनै गामिनि जानानै जोंबो गोजोननाय बावदों। जाहाथे दिनैसो गोदान हाबजेननाय जोंनि गामि हाबजेननायावनो प्रमद बर' सारनि नैबे अनसुंथाइखौ जों मोननो हादों। जों बहुद 100 आव 100 जा फोथायदों। आरोबाव उनफोराव जाहाथे जोङो सारमोनजों मोगा मोगि लोगो हमलायबावनानै बा जोंनि बे सुखु दुखुनि गेजेराव सारमोना जोंखौ नायसनबावगोन बेखौ आसा खालामदों। फैबाय थानाय नैबे राजनितिकआवबो जोंहा इपिपिएल दोलोखौनो 100 आव 100% जों फोथायदों। जाहाथे जोङो बेफोरबायदिनो अननाय होयोबा अननाय मोनगोन, जोंनो अननाय होयोबा जोंबो अनफिननांगोन। बे मोनसेखौ फोथायना लानानै जों दिनै आवगायलांनो गामि जानानै जोङो रेडि बा खाथां जों बे रिजाल्ट माबाखौहाय थांखिखौ लादों आरो आंनि बुंनांगौआ एसेनोसै। गोजोन्थों। खोब मोजां जादों। दिनै बे नखराबो
खोब इसेबां बेबायदि जेनेबा दंजायो बिदि नङा हयथ' न'खरनि अबस्थाया इसेबां बेबायदि मोजां नंद्राया बिनि थाखाय हयथ' बिथांमोननि बेमारखौ ट्रिटमेन्ट खालामनायाव थाखा फैसानि खोब गोनांथि दङ ओंखायनो दिनै न'खरा थाखा फैसाखौ गोनांथि बायदि दिरुननो हायैखाय बा हायैयाव माखासे बेमारा हयथ' थाबै हामाखै जानांगौ ओंखायनो बेखौ नोजोर बोनानै जों दिनै बे गामिनिफ्राय बा बे साखाथिनि गामिनि मानसिफोरखौ लाफानानै जोङो एसे सावरायबाय रायलायबाय ओमफ्राय रायलायनायनि गेजेरजों जोङो माखासे सारमोननिसिम मोनसे खबर दैथायहरबाय जे बे न'खराव बेबायदि केन्सार बेमारजों बेबायदि मोनसे गोग्लैसोनानै दङ जोंनि गामियाव दा बेखौ जों खोन्थाहरनाय लोगो लोगो हयथ' सारमोनहा जोंखौ खोब मोजाङै खबर लाफैदों इउपिपिएलनि जा डिस्ट्रिक्टनि आफादगिरि सार कुसुम सरगयारि सार बिथांमोना खोब मोजाङै जों खबर लाफैदों खबर लाफैनानै दिनै बिथांनि न'खरनो बिटार सरखारनिफ्राय जिबायदि अनसुंथाइ मोनफैथावनांगौ हयथ' बेबायदि अनसुंथाइखौ बिथांमोना बिहरनानै दिनै बे न'खरनो होफैदों दा बिथांमोननि बेबायदि अनसुंथाइ होफैनायखौ जोङो गामिनि जानानै हयथ' जों खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनहा जिबायदि खामानिखौ मावनो लादों हयथ' बे खामानिया मानबथा खाथिरै खोब मोजां जादों होननानै आं सानो जायनि जाहोनाव हयथ' गुबुन गुबुन बिथिङाव मानसिफ्रा गुबुन गुबुन रायज्लायनो सानो नागिरो हयथ' बेखौ दिनै बे इलेक्सन खाथि सफैनायखाय हयथ' जोंनि बेखिनि अनसुंथाइखौ बिथांमोना पार्टिनि जानानै हयथ' होफैदों हयथ' बेखौबो सोरबा बायदिया बुंनो सानो हयथ' जोंनि साननाया बे नङा खिन्थु बे जिखुनाखि अनसुंथाइ होफैदों बेयो हयथ' मानबथानि खाथिराव मानसिनि खाथिराव हयथ' अननायजों हयथ' बेखिनिखौ बिथांमोना जोंनो दिनै होफैदों हयथ' बेखौ जोङो गामि जानानै खोब जोङो गोजोननाय मोनदों हयथ' थांनाय बैफोरबायदि समाव जों बेबायदि जेनेबा बबेबा न'खरा माबा मोनसे बेमार आजाराव गोलैना थायोबा जे सरखारनिफ्राय बेबायदि अनसुंथाइ मोनो हयथ' बेखौ जोङो मोनफेरनाय जायाखैमोन दिनैनि दिनाव हयथ' जोङो बिटिआर सरखारनि अनसुंथाइ जिबायदि होफैनाय हयथ' बेखौ जोंनि गामियाव गमामायैनो दिनै मोनफैनायखौ नुनानै हयथ' जों फोथायदों आरो मानिदों हयथ' बिथांमोनहा जे मोनसे जिबायदि थांखि लायो बे थांखिखौ बिथांमोनहा मावफुङो हयथ' बेखौ जोङो गामिनि जानानै दिनै जोङो गोख्रोङै बुंनो हायो जे बिथांमोनहा मोनसे खोब मोजां पार्टि आरो बिथांमोनाव मोनसे मानसिखौ अनसायनाय मोनसे थांखि दङ हयथ' जोंनि गामिनि जानाय जों बिथांमोनखौ जोबोर रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जों बेखौनो बुंबाय थागोन फैबाय थानाय समाव हयथ' बिथांमोनहानो देरहानानै सरखार दाबावथों जायनि जाहोनाव बेबायदिनो गोलैसोनानै थानाय न'खरफोरखौ नायसननानै बिथांमोना बे अनसुंथाइखौ होबाय थानो हाथों आंनिफ्राय आं बेखौनो बुंबाय